हरनि गेजेराव मैदेर मासे थैना दं आसलथे बे हल जायगायानो बिसोरनि गांसो जाग्रा जायगामोन दा बे बागान गामि बानायबाय बिसोर थानो जायगा बिदि जाना दं बेनिखायनो गामिफ्रावनो सम मालाबा सानाव मालाबा हराव बिसोर थायो बिदि गांसो जानायाव हयथ' बहाबाफोर माबाफोर जाफ्लांनो हागौ ओमफ्राय थैनानै थाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद बेखाय मैदेरा जोंनि प्रपार्टि नेसनेल मोनसे प्रपार्टि बेबायदि प्रपार्टि खहा जायोबा जोंहा देश हिसाबै खहा जायो इतिमধ্যে आं थिग डेड बडिखौ नुफैयाखिसै खोनानानै लोगो फैदोंबाबो मानसि फैनाय समाव बेखौ फबबायमोन दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनिफ्राय गम मोननाय मथेबा जास्ट बेखौ पस्टमर्टेम खालामनाय जादों आरो पस्टमर्टेम खालामनायाव पयजन जादों आरो पयजन मोनजानायनि थाखाय बिदि जिउ गोमानो गोनां जादों होननानै सासपेक्ट खालामदों दा बारा गिदिरबो नङा हयथ' 5-6 बोसोरसो बैसोनि जेंना जादों जोंनि थाखाय खहा जादों बेनिखायनो आरो बेबायदि जाहाथे जाबावा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जायफ्रा अरायबो मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो बिथांमोनखौ खावलायदों अननानै जाहाथे जिब जुनार खहा जाजासे बेबायदि माबाफोरखौ जाहाथे होआ मानोना जिब जुनार थांनानै थानो हायोबासो मानसियाबो थांना थागोन मिथिंगानि बेलेन्स थागोन बेनिखायनो जों बे गासै बाथ्राखौ नोजोर होनानै बेबायदि मैदेरानो जा बा गुबुन जुनारफ्रानो जा खहा जाथावना बेबायदि जाहाथे खामानि मावनो खावलायदों दिनै सरकारा बा डिपार्टमेन्टआ रावखौबो दाय होनो थाङाखै सोरनि थाखाय मारैहाय बिदि जाखो बेखौ बुंनो हायो जास्ट हयथ' बे बागानफ्राव बा हाग्रा थैनायनि मेडिसिन हारि होनायफोर जाफ्लांनोबो थैनोबो बा जिखुनु माबा जानो हागौ सोरबा मानसिखौ बेबायदि दाय होनो थाङाखै बा दाय होनायनिबो जुक्ति खारन बिनि माबा नुवाखै माथ्र' पस्टमर्टेम रिपर्टआ ओंखारदों हयथ' पयजन मोनजाफ्लांनानै थैदों जोंनि थाखाय जों रायजोफोरखौ एसे सांग्रां जानो खावलायनो जाहाथे मानसियाबो खहा जाया मैदेराबो खहा जाया बा गुबुन जुनारफ्राबो खहा जाया बेबायदि रोखोमै जों मिथिंगानि जिब जुनारफोरजों बोरैहाय गोरोबलायनानै थांना थानाय बाथ्राखौ साननानै जाहाथे जों सोलियो बेखौ खावलायनाय जाबाय आरो आबादजोंनो सोलिनानै दङ आबाद मैदेरजों दाङाबाजि जायो मैदेरखौ जि दाङाबाजिखौ होबथानो थाखाय बिथांमोनाबो खावलायदों बेबायदि राहा लादों बा लानायनि ओरैनो मैदेर आरो मानसिनि जि दाङाबाजि बेखौ बोस्रांनो सरकारनिफ्राय नाजादों खिन्थु प्रेक्टिकेल मा राहाजों बोस्रांगोन बे राहाखौ दिहुननो हायाखै दाबो जिहेथु जेरावहाय मैदेर फैबाय थायो बेवहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं जेरावहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं बेवहाय मैदेरबो थाग्रा जायगामोन बेनिखायनो मानसिनिबो जायगा मैदेरनिबो जायगा बेनिखायनो बेखौ होबथालायनायनि माबायदि कारेक्ट लामा बेखौ दिहुननो हाया खिन्थु जों बे ओनसोलाव मानसियाबो थांना थानांगोन जुनारबो थांना थानांगोन बेखौनो जों बोरैहाय बेलेन्स लाखिनानै थांना थानाय बे बाथ्राखौसो साननांगोन बेनिखायनो सरकारनिफ्राय मोनसे बेब'स्था खालामना होदों जे इन केस न'फोर माबायोब्ला खहा जायोबा मैदेर खहा खालामो बेखौ सरकारनिफ्राय क्षतिपुरन होयो 90,000 करि होयो न'आव थायो गंसेयाव आरो मानसि खहा जायो मानसि बुथारबायोबा मानसि न'खौनो 4 लाख करि होनाय जायो सासे मानसिया दा खिन्थु मैदेर थैयोबा सोरनो खहा होगोन बे मोनसे मा जाना दं मानसि थैयोबाथ' खहा मोनगोन मैदेर थैयोबा बिदि खहा माबानाय जुनारा खहा जायो बे लस जायो बे नेसनेल प्रपार्टि मोनसे लस जायो दा बिदिनो दाङाबाजिनि गेजेरजों बोरैहाय जों बेलेन्स लाखिनानै सोलिनो हायो बेखौ मैदेरखौ जों गावनोबो फोजोबनो हाया जों मैदेर ओमफ्राय मानसिखौबो खहा जानायखौथ' जों लुगैया मानसियाबो थांनानै थानांगोन खिन्थु जों बोरैहाय बेलेन्स लाखिलायनानै मिथिंगानि माबाखौ मैदेरखौ प्रिजार्भेसन खालामनानै मानसियाबो थांनानै थानायनि बेबस्था खालामनानै जों बेलेन्स बेखिनिखौ जों लुगैयो आरो सरकारा बेखौनो नाजाबाय थादों दा खिन्थु प्रेक्टिकेल बेबायदि सलिउसन मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिखौ बोस्रांनायनि सलिउसनखौ दासिमहालागै बिदि कंक्रिट बिदि सलिउसन दिहुननो हायाखै आरो बेखौ सिन्था खालामबाय थादों
आरो सलिउसन खालामनो हायैखायनो क्षतिपुरनि बेब'स्था खालामो